दिल्ली जन्तर मन्तरनि सिमी जे दिनै जों दिनै सिमिया मियानि सिमी जों जाव दरना अब बेलायके सक्सेस सिनि बबाग्रा दिनै फाइनल मेसेज रेखा सिनि सामून बता नतुइनाय सिनि डिमान्ड अब दिनाय ते मेमोरेन्डम अब सबमिट थाइनाय ते अपनो जुदि एक्सेप्ट लायके बुसकानि 2023 जैसे विधानसभा आज जागोन जवाब नायनाय बेलायके नांगुक मानिको बखा नांनाय जातको दफानि बागै जातिनि बागै हानि बागै जों बखा माने बेलायके जों खाफाल सनाका तिप्रानि तिप्रा सरक विशेष फायनाय जों थांनाय 2 तारिखनि सिनि ट्रेन भाय आसे कस्तखौ फैलिनाय न जों जतन अकक खामनो खोनावै सिनि ओ जे कक समरनो खोनावै जों बेलायके दंथलायजा विशेष क्लाइ सारा त्रिपुरानि बरक हैगोन सिनि सुरमानि सुरमाम जोंनि ब जागा बिस जत सुरमानि सिनि लिडार्स सिनि डब्ल्यू तो कमो बेलायके बरब एक्टिभ लिखाय बरब जों बेनि सिनि फाइलै माने बरब बासे कस्त न फान कस्त जागलिया तिनि ताइ तिनि बरब बेलायके नफानि सामुङा बुजाक आबा हैकेन जों तिनि ओ जागाव ओ जे जन्तर मन्तर धरनानि बिसिंते जों भारत सरकार दिनै काइसनि सिनि डिमान्ड आबो गसिनि सेक्रेटारि स्टेट अथवा ग्रेटर टिप्रालेन अब जदि माय आंगै अब जदि जों सिनरिया आंगै दिनै हानि बुसार कमनि थांनाय आबनो जों बोखाबाय दिनै खरां मेगो जों खोनारना बगै दिनै भारतनि सरकार दिनै दाबनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जिनो जों अफकथना बगै जों अर्थनि सफायलाय जाक जों दिनै अ प्रग्राम पाइखा पाइमनि कुलगो जों खोना सालचा लेलानाय अपनि कुलगो जों हाय हाय 8 तारिख बिसिमि दिनै ट्रेन गावैनाय जों 10 तारिख जों हाय नगो जों थांनाय फैनाय मङ आसे कस्त खायमाने या गलो बजदि न ग्रेटर टिप्रालेन रिया एबा खबा जे टिप्रामो थानि जे सानमुं तो माने आबो माइया हांगाय ताइ तामो चबा खायजांनाय दं जे ताबक तो साइतंग बोबाग्रा 1 लास्ट फाइट आमनि परे ताइ ताम दम चबा खायजांनाय अब तो जों जत सेमानो नायदि टिप्रानि टिप्रा सरनि बागै जे डिमान्ड तो अब जतगन पर्यन्त माय आसे तो दंनायनो हेबा अपनो कारिबो जेहेतु जों डेमोक्रेटिक सिस्टेम दंनि बागै जों थांनाय 2021 बो नर नुखना जों 2 मासनि बुथाय जों एडिसि हापाङो जों बिनि सरकार गठन खालामका प्रशासन सालायनायनि बागै ताइ जे एडिसि हापाङो जे सामुंखाय दंमोन आबो बाय बर'नि बुखाव बेलायके सेटिसफाइं जाक आगामी विधानसभा पण हिंदी बा जेकुनु इलेक्शन पण हिंदी जुदि तिप्रासर थांचा तंगाय जों सिनि जे पॉलिटिकल पावर सिनि यागो जदिबो पुरापुरि करि पण सिनि जे यागो तंसा गरतिरे सिनि याफाव सिनि याफाव तिप्रासर जों सिनि तिप्रामो थाना बोबागानो चुबानाय फानदेनाय आबोसो बिसेस खालायो ताइ जे दहतु सिनि दाबिनि कक सिनि दाबि खाबो साथो सानै बेमाननाय जादिया कारण ओ दाबि खा अब একটা সাংবিধানিক দাবি अब কোনো খাতারও বিয়া আর अब মাই আবা হইব কোন ককরে এমন আছে যদি ভারতনি প্রধানমন্ত্রী যদি নাইখানকে ও তিনি পরিমাণ না পরিমাণ কাম খাবা জরানি ফের হয়তো মনসুখ নাই হয়তো তিনি যে ধরনের ফ্যামিলি বিশিতে বরফ অবনো নুখা তাই নুকমানি বিশিতে তিনি बोखानि ककनो बरब साइमानका ताइ जों बिसास खालायो अब बरफ जों देशखौ मारनाय अब जुदि रिया हांगाय अबना একটা कक जों डेमोक्रेटिक बागै जों आगामी दिनाव कतर जों आन्दोलन फायनाय ताइ सिनि जे बुसकानि विधानसभा पण हिंदी आज आगाबो जुदि तिप्रामो था बुबाग्रा न जुदि न बोखा हानि खालायगोन तिप्रा हो के कोनो सरकार गठन खालायमिया अब परिष्कार अबनि बागै हास्त्रि लुकनो सिमिया चाहिँ ए भारतनि जत लुकरन जों अफकन सारानि बागै मा फैलिकाव जागाबो ताइ जों अबनो सारानि नायो जे सिनि कासिनो दाबि जों जागा কোনো सरकार फाइनाय मन्त्री एमएलए मिनिस्टार नन बागैया सिनि कासिनो दाबि आबुं गासिनि सिनि हा जों गिदिर माना नङा सिनि हाव जों सासन फाइनायनि बागै आत्मा सिनि यागो भारत सरकार आबुं माया फानाय कारण भारत सरकार बाय जों जेब्रुओ मार्च आबुं जे सिगां ओ सिनि तिब्रां खाबो गाय सातन सादिन राखनि आबुनि बागै आ नजर तिखौ नासिगिनाय भारत सरकार आबुनो बिचार मा खालायनाय दाय जदिनो गुबुन हानसे जाबुगमनि आसामनो सिगां मेघालय सिनामनो अरुणाचल सिनामनो मिजोराम सिनामनो मणिपुर सिनामनो मखै तिप्राव ग्रेटर टिप्रालेन सबाय सलामनानि आबो सिनि भारत सरकार दिन आबो मुंसाया बर जदिन नायखें गाबुंनाय आबोनि बागै जों मात्रसन काइसन बिसास तिप्रानि तिप्रानो जों थांता तङै सिनि दाबि आबो माननाय आबो 100% माने आबो केबो सियाखै गोबांमा नेता मन्त्री रगमा के जे दिल्लीयाव फायै ग्रेटर टिप्रालेन सानपाय माने आमो सानमुंनो कुनु आमो सानमुंया आबो जास्ट पलिटिकल सानमुंनि सामानि दं आमोनो तैले नोंथां अब वास्तव को आंगो न स्वीकार खाया तान बेके जों 70-72 बोसोर सिनि गुबै लिडार करिनि बागै गोबां बररक आन्दोलन खालायका जिकुनु समय একটা সময়नो बुजिनाय डिमान्ड खालायका किन्तु बा जों नुखा तिप्रानि बागै माने पार्मानेन्ट सल्युशन नाय जरा माहाय कुनु नेता खालायमालिया दिनै आबुनो
তিনি জরাও লাস্ট জরাও তিনি সিনি বুবাগ্রা সিনো থানসা খাইনি যেভাবে তিনি 2021 আং থাকি উসাকা 2 মাসनि बिसिङाव একটা সরকার গঠন খাইরকা আবো একমাত্র পশ্চিমবঙ্গ বুবাগ্রা আর जों नुखा गोबां नेतारक आं दाबो साकाके सिनि दफानि नेतारनि कगन सानाक्लायो बियाबा औ बास्तब कुबिकक बररक गालाइखे वानाजाक गालाइखेनो किरिलाइजाक तानि बेंगे थांनाय 70-72 বছর শুধু ক্ষমতাनि बागै শুধু पावारनि बागै बियाबा जों बुबाग्रानो जों नुखा जे बसिमनो खरकसा जे कुनु पद न नाया कुनु मन्त्रीनि बागै नाया कुनु रां कुसन बागै पलिटिक्स खाया आबन बागै सिनि বিশ্বাস सिनि कायसा बुखावाबो सिनि फान जे बुबाग्रा कुनु दिनो कुनु सिनि प्रासन थाबायग्लाक आबा हेके बुबाग्रानो जों कयतो सामनि बागैनो सिनि कायसा कन्फिडेन्स जे सिनि अ जे दाबि सिनि जो दाबुक जे आन्दोलन खाइदोंमोन अब सिनि ति प्रासन मोथांगन बुबाग्रा खाइदोंमो अजा कुनु पलिटिक्स करे बुबाग्रा कुनु दिनो कुनु मन्त्री न अंगनि बागैया कुनु सीएम जानानि बागैया कुनु रां कुसनि बागैया आबन बागै सिनि जतनो साइमान जे अ जे जवाब लास्ट फाइटिं बुबाग्रा अब कुबिकुनो बुबु खाबेन खाइदोंमो अजारावो ति प्रासन ताइ कुनु नता नासिदि केबो कसाक कुबुता हांसिदि केबो नों आंता नासिदि हानचांनानि जरा ताबु खाइसो पाइया अजारावो बुबाग्रा सिमने एकमात्र उदाय गाहायसिनि बिस्कानो बजाजा जों मनो सिमनो सावनिनाय सिनि ति प्रासन मोथांगन बागै अजाबो जों जतना बिस्कानि साला ब्राहाव किबि थामनि ग्लोबो जों जतनो अपगन जों सालाय पिरलायनाय बांगनाय बागै हासिन जतनो लोकनो गयनाय जतनो